하늘을 샤른 커랑 그불라이 가시라 거를 जों बामुटिया एसेम्बलि खबजानाय बाद परिचरा आमसायो अर जों दर टु दर नङ थाङै जों बुथ प्रचार खालामनो थाङो अर टिप्रमथा बिजेपि जतनि न दलनि आदं रक फाइमानजों थाइखे जुब मोर्चा नि वाइटिएफ नि टिप्रमथा नि टिडब्लिउ नि जतनि जों एक साथे थानचाखायनो नङ थाङै कक बिलाइ थाङो फाइनि 19 तारिखसिम चंमारिनि बागै अमनो जों नङ थांमोनि बिपुल सारामाखासों जतन सिंह लगिरनाय जे खोथालाय बातलाय दं बिजेपि टिप्रमथा आइपिएफटी बरक अस मारि जे सिम्बल नके पदबुबा अ पदबुगरन बुदना हनि जतन नक नि बरकन कक लैखा अमनो जों आशावादी ते 110% आशावादी जों सोंनो कोप्लायनाय अ आमसायबो बिपुल बुते जों कोप्लायनाय